Tini fasalo Karbook bukhastani Karbook biarsi holo rung phurungnai rokni Karbook block tei sirasori block kaini block kethalai block level training panna khlaijaka. Tini o salsani training pandao khorokra thamchi rung nokni incharge rok phaimanjaka. Borokno karibu ADC IS tei sirasori IS Karbook state IS Damodar Tripura akosombo phaimanjaka. লিটারেসি এন্ড নিউমারেসি এটার উপরে আমরা যে একদিনের কর্মশালা আর যিনি रोंनायनि जे निपुन भारतनि खायसेया जे प्रजेक्ट नाजामाने निपुन भारत अंखा सेरायावनो जों बाहायके स्किल खायथि सानो बाहायके बरनो गाहाम के बिनि बरनो फाउंडेशनल बाहायके जों बरनो इमप्रुवमेन्ट खालामनाय आबनति खायसेया वर्कशॉप एबा सेमिनार वर्कशॉप खालामजाखा एसियाटिनि जे कमन बाय एसियाटिनि जे साख्लाय मंबाय जोंनि डिस्ट्रिक्ट एजुकेशननि हयते बरखौनो हेल्प खालायखा और नि बहायनो हाय टीचर ट्रेनिंग कोऑर्डिनेटर बहु सफैजा दायनि जारा रिसोर्स पर्सन हिजानाय बरखौ सफैजा और फायै जों डीपीसी करबुक और जों अर्गानाइज खालायखा डीपीसी करबुक प्लस सिलासरी करबुक और फाय खालायखा जों मोटामोटी एक करबुक सब डिविजननि गोनांथार जागावनो जों ट्रेनिं खालायखा सालबसुराव ट्रेनिं खालामो सार हम सालसानो आपातत जरा स्कुलनि फोरोंनाय जरा अजा बा हायाखै हेडमास्टार बा टीचर इनचार्ज जरा दंनाय बरनतैनो आपातत जों प्राय 130 जन फोरोंनायनि अजमा हायाखैबा टीचर इनचार्ज बा हेडमास्टारनो नावै जों सालसानि खालायग्राखा आपातत थिनांगो जों जरा फोरोंनाय मास्टार बा मास्टार उन्नति जों माने खालायनो खागात सार ट्रेनिंग गोरों बोसोर गोरों फोरोंनाय रक फाइ सप्लायखिना और सिलासरिनि 30टा जोंनियाव करबुकनि हिंगाय 76टा प्लस 30टा हिंगाय प्राय 106टानि दुइटा आम शिफ्ट दङ दुइटा सेसन दङ आम हायके प्राय 130 जन टीचर और तिनि पार्टिसिपेट खालामो सर अम हायके ट्रेनिंग नो खलाजक माने बिसिंते गाहाम फोरोंमु हायका गाहाम सोलोंमु ता मानना अम एक्चुअली जों तो रम देताबो सिनि जों दा पाइखा हिंखलाय आबनो जों जुदि हायनो नङो बेराय दं थांखे सामु खालाय आबो हायनो सरखि खिवै बुयावनि थाङो आबो हायनो सिनि टीचाराव हायनो टीचाराव बर' हायनो गोरों जों साइमाना बर' एलएम फोरों साइमाना हायफानो अनेक समय जुग बाय मिलेवै समय बाय मिलेवै जों सिनि जे नलेज ना आपडेट खायना नांगौ नलेज ना आपडेट खालायनायखाय जों जरा सिनि जरा फरायनाय रक जे सेराय रक बरनो जों किन्तु बरं निजे वानसुं बा बरं निजे डिमान्ड आबनो नायै जों अनेक समय फोरोंगिरि मायाव थाङो हायनि बागैनो अम हाय ट्रेनिं बेलायनो नांगौ माने अम हाय ट्रेनिं बिसिंतै सिनि टीचाराबो ओ दा इउज खायै बुमाहाय जों अ ट्रेनिंनि बिसिंतै जों सिनि टीचारनो बेबो गाहामखाय एक्सपार्ट के टीचारनि अम हाय खायसा सेफ दं हाय हामबाय सार